आयंआ मा मावो होनदों? आङो सिगांनिफ्रायनो बुंथार नामा? औ सिगांनिफ्रायनो बुं। गुदिनिफ्राय मा मावोमोन? आङो एक्स आर्मियाव हाबाफारि मावनानै फैदों, सार्भिस मावनानै फैदों। बेनिफ्राय आं आर्मियावनो जोंनि आर्मिनि पन्डितजों सोलोंनानै दीक्षा लादों। 21 बोसोर आङो सोलोंदों। 21 बोसोर आं कमप्लिट बैदिक धोरोमनि संस्कृत श्लकजों आं फुजा होग्रा ब्राह्मण पन्डित। आंनि मुङा नरेन्द्रनाथ बसुमतारी, क'क्राझार टेङापारा, क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो बिटिसि बड'लेण्ड रायजोनि आङो नागरिक। बेनिफ्राय रिटायार जानायनि उनाव आङो बै दीक्षा लानानै फैनाय 21 बोसोरनि दीक्षा लानानै फैनाय पन्डितजों सोलोंनायखौ आं बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव टेङापारायाव आङो ओंखारदों 2004आव। 2004आव आङो पन्डितनि खामानि मावदों। बेनिफ्राय 2006आव आङो समायना बिबारनि गेसाव देन्था बिथां देगार सिंनि गाहायाव आङो सावथुन मुलुगाव ओंखारजेनदों। बिथाङा गुन्दाखौ हाबा होनांगौलै आदा, आङो एक्ट्रिसजों हाबा लागोन, दा नोंथांखौ आङो खोनानो मोन्दों पुर'हित, बेनिखायनो नोंथांखौ आङो लांगोन आरो एक्ट्रिस हिर'निजों आंजों हाबा होनांगौ नोङो सिनेमा सावथुन बर'आव। बे सावथुननि नामा जाहैदों समायना बिबारनि गेसाव देन्था। बेनिफ्रायनो आङो पुर'हितबो आरम्भ जादों आरो सिनेमा सावथुन बर' फिल्माव आङो आरम्भ खालामनाय जादों। बेनिफ्राय दासिमबो आङो बयबो मोजां मोननानै आंखौ लांफैयो सावथुन मुलुगाव दिन्थिनो गाहोनो थाखाय। आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेरावबो आङो गोजान गोजानावबो नैबे आंनि पुर'हित पन्डित खामानिखौ मावो लोगो लोगो। दा आङो प्रथमखौनो बुंदों नर्माल गाज्रि मोजांनि आङो यज्ञ हति होयो, न' हाबनायनि फुजा होयो, न' गायसननायनि होयो, शनि ग्रह दानो, बिस्ति दानो, राहु केतु बेखौबो आं दानो, आरो बेनिफ्राय हाबाबो होयो, आरो बेनिफ्राय गंगा आइनि फुजा होनांगौ होनब्ला बेखौबो होयो, आरो कलेज क'क्राझार कलेज, BA कलेज, गार्ल हाई सेकेन्डारि बेफोरबायदि अलंबार हाई स्कुल बेफोरबायदि गोनां गोनां साइन्स कलेज एखनबा आङो जत' गभर्नमेन्ट कलेजनि माबा अनगायैबो हाई स्कुल बेफोराव लाङो सरस्वती समाव आं बेखौबो सावनानै होयो। बेनि अनगायैबो आङो बिश्वहरि बिनि फुजा होयो, बिश्वकर्मा फुजा होयो, मुर्ति फुजा होयो, दुर्गा फुजा होयो। बे आंनि खामानि हाबाफारि सोलोंनानै फैनाय। बेनिखायनो बैदिक धोरोमजों संस्कृतजों आङो फुजा पाठखौ होयो। आंनि फुजा पाठ होनाया बैदिक धोरोमजों फुजा होनाय बेनो दासिमबो सोलिगासिनो दङ। नोंथांमोनहा जुदि उन्दैफोरनि सरस्वतीनि फुजा, गथ'फोरनि जोनोम लानानै फैनाय अष्टतरी बिंशतरी खाफाल गाज्रि लानानै फैनाय नरगण नबगण बेफोरबायदि राक्षस गण बेफोरबायदि जोनोम माबायाव नांनानै फैदोंब्ला नोंथांमोना आंखौ लांनानै दानगारनो हागोन। आं बेफोरबायदि हाबाफारिखौ मावो। आं मात्र ब्रह्म जयगल' सावा, आं गासैबो आं जाय जायखौ सोलोंनानै फैदों बेखौ बे खामानिखौ आङो मावनानै होयो। आइ आफाया लाङोब्ला सोरबा गथ'आ फरायनायाव उइक बेखौबो आङो सरस्वतीनि बिमानि नामै आङो हाबाफारि मावो। सोरबा गथ'आ गिनाय दङब्ला बेखौ भगबान आफा महाबीर राम भक्त हनुमान जिनि आङो हनुमान सलिसा फुजा होनानै आङो दानगारो। बेखौबो आं होयो। सोरबा ओंखाम गोरलैयाव लाङो बाहायबो आं फुजा होयो। सोरबा लोखि फुजायाव लाङो बाहायबो आं फुजा होयो। सोरबा बाथौ गायसननाय आफा शिबनि सिजौ जोंनि बोराय बुरै गोदो परम्परानिफ्राय सिजौ बिफांखौ खुलुमबोदों।
जोंनिया बेखौबो गायनायाव आं गायनानै होयो जात्रासि तुलसि बिफांखौ होनो बृन्दा देवी जात्रासि देवीखौ होनो पार्वती माता सिजौखौ होनो आफा महादेव शिव जोंनि गोदो गोदाय परम्परानिफ्राय फोरबोनिफ्राय आफा शिवखौ जोङो सिजौ बिफांखौनो आफा शिव होननानै फुजिबोदोंमोन आं बेखौबो गायनानै होयो बेनो आंनि फुजा होनाय गोनाङा गोजोन्थों खुलुमबाय बयखौबो आइ आफाखौबो